ना हमनाय माने ना मारिनाय जालजों नायनो फैदों। दा नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैफादो ना मारिनायखौ नायनो। बे थांगासिनो लामाया ओरैनो दै जाजोबखादों जेबो ओमफ्राय ओइ न'खरनिया मानसिफोर थानाया बेयाव ना मारिबाय दङ बेखौनो नायनो फैदों। दा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बेसे बुरजा मा मा ना गाखोयो। थ'दो बिदिब्लालाय रोंबाय नामा इयो जोंथिं ओरैनो मारियो नायनाय लोगोफोर